खुलुमबाय स्टुडियोआव दं आं भाग्यश्री बसुमतारी। गाइडे हेलेना आखाइ हिसान क्लास्टारा बोसोरारि सावराय जथुम खुंफुंदों। बिटिआर हेन्डलुम मिशनजों दानानै होजानाय 14 निसिमा बियाबनि सिङाव थानाय कुंक्राझरा बिसिडिसिनि गाइडे हेलेना आखाइ हिसान क्लास्टारनि मावख'आव दानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाइडे हेलेना आखाइ हिसान क्लास्टारनि बोसोरारि सावराय मेला खुंफुं जायो। बे सावराय मेलायावनो बाहागो लायो चिरां हेन्डलुम डिपार्टमेन्टनि एडि नरुम इस्लाम, बड'लेण्ड हेन्डलुम मिशननि मेनेजार देदजुं बसुमतारी, 14 निसिमा ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि दुलाल बसुमतारी, मिरु इउपिपिएलनि नेहाथारि एवस्रां बसुमतारी बिथांमोनहा मख'नो गोनांदि बड'लेण्ड हेन्डलुम मिशननि गेजेरजों बर' आइजोफोरनि गोबां रांखान्थि जौगानाय आरो नखर फोथांनायनि राहा दिन्थिना होनायनि थाखाय बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' आरो बिटिआरनि हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल डिपार्टमेन्टनि इएम धनन्जय बसुमतारीखौ साबायखर बावनायजों लोगोसे फैबाय थानाय समाव फिन प्रमद बर'खौनो सरकाराव फैफिनदों होनना बुंथियो गाइडे हेलेना क्लास्टारनि बिबानगिरि आइजोफोरा। बेस्टनि ट्रेनिंखौ होखांनाय लगे लगे जोङो बिसोरनो माखासे दानाय लुनायनि थाखाय आगजु जेरै थाथसाल, गान्दै आरो बेजों लोगोसे मोजाङै आगरफोरखौहाय थाब थाब दाखांनो थाखाय जेकार्ड मेसिनखौ हरनाय जाबाय आरो दा बिसोरो न'खराव गावबागाव न'आव मोनसे रुम बानायनानै बेखौ रेडि खालामनानै दोननायजों लोगोसे बिसोरनो जों क्लास्टारनिफ्राय जे जोंनो बिटिआर गभर्नमेन्टआ 6.5 लाख थाखाखौ जोंनो हरदोंमोन बेनिफ्राय माखासे बहननानै बिसोरनो प्रडाक्टनि थाखाय खुन्दुं बायनानै हरबाय जों बिसोरनो आरो बेजों लोगोसे दायो बिसोरो दागासिनो दङ, मोजां मोनदों आरो बेखौ हरखांनायजों लोगोसे जोंहा दायो सेकेन्ड बेट्सनि थाखाय ट्रेनिं सोलिगासिनो दङ। दा सप्तानैसोल' जादों। बेनि उनाव दायो माखासे जोङो इएम सारनिफ्राय माखासे अनसुंथाइ मोनदोंमोन, खुन्दुं मोनफैदोंमोन, बेजों लोगोसे जों मानसिफोरनो माखासे आदि दानो हरबाय आरो ट्रेनिङावबो माखासे दाहोबाय। दाहोनायजों लोगोसे जों खावसेखौ फाननानै हेन्डलुमाव जोङो जौगानायनि थाखाय बाहायगासिनो दङ आरो बिथांमोननिसिम जों रोजा रोजा साबायखर बावो। मानो होनबा सिगांनि समाव जों बेफोरबायदिखौ मोननो हायाखैमोन। दायो जे जों बिटिआर सरकार मोननायजों लोगोसे जोंनि प्रमद बर' सारा जे बेफोरबायदि बिथांखिखौ लानानै आइजो माहारिखौ नायदिंनायनि गेजेरजों जौगाथों होननानै बियो जे जोंनो मोनसे बिदि फान्डफोरखौ होबाय होनायजों लोगोसे जे जोंनो गासै राहा लामाखौ होगासिनो दं। बिनि थाखाय जों चिफ सारखौबो हामबाय होनो आरो बेनि गेजेरजों जोंहा इएम सारा जे जोंनो बेबायदि एफा मोजां सुबिदाखौ जों बेसेबा गोग्लैसोनाय ओनसोल होनजायो जोंनि निसिमाया, जोंनि बे कुंक्राझरा एरियाया दैबो लोमो जोंनि गेजेराव, बेखौ बियो नायनानैहाय जोंनि जायगाया जे डेभेलप जाथों होननानै बियो जोंनि बे सेन्टारखौ हरनायनि थाखाय जों गोसो गोरबोजों जोंनि बे जायगानि गासै आइजो माहारिया हामबाय होनो बिथांखौहाय। फैबाय थानाय सरकारखौ जोङो जोंनि गोसो गोरबोजों जों वेलकाम खालामनानै जों बेखौनो जाथों होननानै जोङो गासैबो जों दा खौसेयै बे सरकारखौनो देरहाहोनो सार्थ'आव जों आगान होगासिनो दङ। दिनै बे गाइडे हेलेना क्लास्टारनि सिङाव थानाय 300 जन बायदि महिलाफोरखौ लानानै मोनसे बोसोरारि जेनेरेल मिटिं सावरायनाय जादों। बेवहाय बिथांमोनहा माखासे गावसोरनि बोसोरारि एक्टिभिटी, दानाय लुनायनि माखासे एक्टिभिटी, माखासे ट्रेनिं आरो एक्सप'जार बबे जायगायाव बिथांमोना डिपार्टमेन्टजों लोगोसे माने ट्रेनिं लाबोदों आरो डिपार्टमेन्टजों दैदेनजानानै माखासे जायगाफोराव जे जायगायावहाय ट्रेनिंफोर सोलिगासिनो दं, बे एक्टिभिटीफ्रा सोलिगासिनो दं दानाय लुनायनि सायाव, बेफोरनि सोमोन्दै माखासे गियान बिथांमोना लानानै फैदों। बेफोरखौ दिनै सावरायदों आरोखि बिसोरो। लोगोसे बिथांमोना बेसेबां दिनैसिम मा मावदों बे बोसोरसेनि गेजेरावहाय दख'ना दानाय, गामसा दानाय, आर'नाइ दानाय, बिब्दिनो बायदि बायदि आगर गावसिनि गियानफोरखौ ज' जानानै माने सावरायलायदों। दा बे सावरायलायनाय हाबाफारियाव जोङो नुजाफैदों आरो बेजों लोगोसे बिथांमोना गावसोरनि बोसोरसे मानियावहाय बेसेबांसिम मा खामानि मावलांनो हाखो, बेसेबांसिम खरसा जाखो, बेसेबांसिम बेनिफिट खालामनो हाखो आरो बबे जायगायावहाय माबायदि गावसिनि दानाय लुनाय बुस्थुफोरखौ साप्लाइ खालामनो हाखो बेनि सोमोन्दै गुवारै सावरायलायदों। बे सावरायलायनाय हाबाफारियाव जोङो निसिमा ब्लक इउपिपिएलनि जानानै फैदों आरो बिसेस जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननायाव बिथांमोना बे सुबिदाखौ मोननायनि थाखाय जोंनि गेजेरजों गोबां गोजोननाय फोरमायदों आरो प्रमद बर' सारनिसिम गोजोननायखौ फोरमायहरनो जोंनिथिंबो खावलायदों आरो बेखौनो जोङो खावलायनो लुबैयो जोंनि प्रमद बर' सारनिसिम बेफोरबायदि गोदान मिशनफोरनि गेजेरजों जिहेतु सारा
जोंनि सारा बड'लेण्डआव गोबां गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठी 26टा जाथि जनगोष्ठीखौ हेफाजाब होगासिनो दं। बिब्दिनो आरोबाव गुबुन गुबुन रोखोमनि मिशनफोरनि गेजेरजों जोंनि भटार्सफोरखौ जोंनि थागिफोरखौ हेफाजाब होयो आरो जोंनि भटार्सफोरनि गेजेराव गोजोननाय आरो अनलायनाय खौसेथि आरो मोजां मोननायखौ लाबोनो हायो बेखौ आङो खावलायहरनाय जाबाय। ओरै आगोलावहायथ' जोङो नुबोबाय थायोमोन बिसोरो न'खर न'खर गावसिनि न'खरनि गाननाय जोमनायनि थाखायल' बाहायोमोन जेरै दख'ना गामसा बा आर'नाइ। नाथाय दिनै माखासे मडार्न टेक्न'लजिनि गेजेरजों बिथांमोना एसे आपग्रेडेड फर्माव फैबाय, ट्रेनिंबो मोनबाय। जों दा नुनो मोन्दों बे अफिसावनो जों हाबनानै माखासे जाकार्ड मेसिनफोरबो बिथांमोना बाहायनो हाबाय। जाय मेसिनफोरनि गेजेरजों सर्ट टाइमनि गेजेरावनो बिथांमोना जि जोमफोरखौ दानानै माने मार्केटआव जेबायदि डिमान्ड दं बे डिमान्डखौ बिथांमोना मिट खालामनो हाबाय आरो गावसोरनि आथिङावनो गसंथानो हानायनि माखासे राहा लामाखौबो बिथांमोना मोन्दों होननानै दिनै मिटिंनि गेजेरजों जोंनो फोरमायदों। आगोलावहाय माने बिसोरो गांसे गांनै दानानै गावनि न'खरनि गाननायखौल' गानहोनो हायोमोन। नाथाय दिनै बेजों लोगोसे बिथांमोना मार्केटआवबो साप्लाइ खालामनानै गावसोरनि लाइभलिहुडखौ माने सास्टेनेबल लाइभलिहुडनि लामाजोंबो आग बारायनायखौ बिथांमोना मोनदांदों। बेखौ जों दिनै मिटिंनि गेजेरजों जों मोन्दों आरोखि। आं बेखौनो दिनैनि बे मेसेजनि गेजेरजों जोंनि बर' आइजोफोर आरो बर' लाइमोनफोर बिथांमोननिसिम खावलायना हरनो गोसो जादों। बिथांमोनहा गावसिनि न'खरनि दानाय लुनायजों लोगोसे दा ससिय' इक'नमिक लेभेलावहायबो बे दानाय लुनायनि गेजेरजों निस्सय आग बारायनो हागोन आरो जोंनि कालचारेल हेरिटेज आगोलनि ट्रेडिसनेलि लाखिबोबाय थानाय बे कालचारेल हेरिटेजखौबो जोङो लाखिनानै दोननो हागोन आरो बड'लेण्डआव माने गाव गावनि हारिसानि गाननाय जोमनाय बेखौ लाखिनायजों लोगोसे रांखान्थि बिथिङावबो निस्सय आवगायनो हागोन। लोगोसे जाय बेक्तिफ्रा गावसोरखौनो प्रफेसनेल बिथिङावहाय बे दानाय लुनायनि गेजेरजों लांनो गोसो जादों बेखौ माने जोंनि बड'लेण्ड हेन्डलुम मिसननि गेजेरजों डिपार्टमेन्टेलबो गोबां हेफाजाब होनायखौ जों नुनो मोन्दों। बेनि थाखायनो बे बिथिङावबो बिथांमोना जेन आवगायबोनानै गावसोरखौनो प्रफेसनेलि दानाय लुनाय बा हेन्डलुम एक्टिभिटिनि गेजेरजों जिउखौ दाफुंनानै लानो हागोन बेखौ बिथांमोननिसिम आं खावलायहरदों। जाहाथे बिथांमोना बे बिथिङावबो आग बारायनानै बिसेस महिला आइजोफोर महिला इउथफ्रा आग बारायबोनानै गावसिनि जिउफोरखौ गावसिनि जिबिकाफोरखौ थिग खालामनानै लानो हायो।